Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं नोंसोर viewers-फोरनिसिम दिनै मोनसे भिडिअ लाबोलायबाय। आं फुङावनो सिखारनानै न' सिबो नालाय नै एसे बेमादों जाजोब्बायमोन आरोना जि थाब थाब जायो बेमादोंआबो। ओमफ्राय बेखौनो बुस्रिगासिनो दं आं बुस्रिनानै सिबगासिनो आरोना। होमबा नोंसोर नायलांदो। आं ना दुगैखांबायमोन आरोना दुगैखांनानैसो बेखौ नुफिननानै गोसोखांफिनदों आरोना। ओमफ्राय नै दुगैखांनानैनो खालामबाय आङो न'खौबो सिबखांखाबायमोन आरो आङो ओमफ्राय उनावसो बैथिंजाय एसे थाल लानायाव नुबाय आं एसे बुरजा बेमादों जादों ओमफ्राय दुगैखांबाबो माबाबाय आङो साफा खालामबाय आङो न'थ' बावोना दस्रा खामानि मावनानैनो ओंखायनो अखा हाबाय नै दिनै अखा हानानै थान्दा जाबाय एसे थान्दा मोनलायदों जा मोजां बार फैखादों आयै दाना जों जगखौ होगोनसै नै जगखौ होनानै लानानै बाबानो ब्रेकफास्ट खालामसै ब्रेकफास्ट बानायना होनोसै ओमफ्राय स्कुलनि थाखाय रेडि खालामसै आरोना बेखौ गस्लाखौ माला गानगोन अखानायाबो गैला सान्दुं दुंबाय गस्लाखौसो गानगोन बाबा ओमफ्रायसो थेबनांगौ Akut. Bel gannaंगौ. I will play now. ओरैसो नैबे जाहैबाय दिनैनि ओंख्रि आरोना दिनै निरामिस नालाय मैथा बांगालजों सयाबिन आलु बाथोन ओमफ्राय आलुजों दिंखिया एसेल' नालाय ओंखायनो आलु होदेरबाय आरोना आङो रेडि जाखांबाय आंहा नै स्कुलाव थांनो दिनै आंनि जालायबाय लायनांगौआ स्कुला दिनै थाब गदों आरोना थाब गगोन 11:30 गगोन ओंखायनो आं ओंखारखाबाय नै 11 थांसै आङो ओमफ्राय होमबा नोंसोरबो भिउवार्सफ्रा आंजों थफादो थांसै नै बेखौसो आङो माबा गरम जाबाय बेखौ नांला ब्लेंकेटखौ ओमफ्राय बेखौ सिङाव सोनानै दोनसै ओमफ्राय बेखौ उनाव सुनानै दोनसै Give it to me. दे Aku baik. No, बेखौ बख'ना दोनथ'नोसै गाबोनफोर सुनोसै चलो साबिया लानानै दं बेखौ लांगोन नोंनाथ' खनखानो साबिया ला गद्रेजआव सोनोसै रेडआव सोगोन I forgot to hold. Bye. दोनैसो Tunggu nungha. थौदो नों लादो लाइटबो होआसै बाबाया
लाइट होदोबा जा मैलाखा आंना गद्रेजआव साफा खालामनानै फैनायनिफ्रायनो साफा खालामनांगौ नालाय माबायदि दोनदों फुरा मेसि बेयाव गासिबो थारमाने माबाखौ दोनो नालाय डेलि इउजनि सिफोरखौ दोनो नालाय थांलाय फैलाय मा खालामदों इयु बिसनाखौ बवाखै आं आरो बेगखौ लाबोनानै आंहा नै सोनो बावलायबाय मा खालामदों लेखा फरायदों ओमफ्राय बेखौ बनोसो मोनबाय आरो नोङो जोमग्राखौ बेखौ बान्दा बिसिना थां बार बारनायखौ नुवाखै हनै बार बारनायाव बिसोरो माबायोना बिरखारो फैदो फै